खर'सा आसामनि दैबानायाव दासिम सा 89 सुबुंफोर थैबाय आरो बे खर'सा आसामनि दैबानायाव दासिम सा 89 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय आरो गोबाङानो दासिम गोमानानै दं आरो बांनो हागौ दैबानायाव थैनायनि अनजिमा आरो दिनै बे मिरु मन्त्रि जेपि नाड्डाया खर'सा आसामनि दैबानानि थासारिनि सुलाद लाबाय। मिरु मन्त्रि जेपि नाड्डाया हादरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगोआव लानानै दैबाना थासारिनि सुलाद लायो आरो रायजोफोरनो खोथा होयो जे गासै खहा सुफुंथाय होगोन होननानै आरो बे समाव आबुङै फोरमायनो लादों। खर'सा आसामाव दैबानायाव दासिम गासै सा 89 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय आरो गोबाङा दासिमबो गोमानानै दं। दैबानायाव फिन बांनो हागौ दैबानायाव थैनायनि अनजिमा आरो दिनै खर'सा आसामनि दैबानानि थासारि नायदिंबाय मिरु मन्त्रि जेपि नाड्डाया। गिबि मन्त्रिखौ लोगोआव लानानै दैबाना लोमसावनाय ओनसोल नायदिङो जेपि नाड्डाया। दैबानाया सिलिंखार खालामनाय शिबसागरनि नेपाली खुटियाव नुजाथियो मिरु मन्त्रि बिथाङा। सन्तगावबो दैबाना थासारि नायदिंबाय जेपि नाड्डा बिथाङा। खर'सा आसामनि दैबाना थासारि गावनि मेगनजोंनो दैबानाया सिलिंखार खालामनाय शिबसागरनि नेपाली खुटियाव नुजाथिबाय मिरु मन्त्रि बिथाङा। सन्तगावबो दैबाना थासारि नायदिंबाय जेपि नाड्डा बिथाङा आरो खर'सा आसामनि दैबाना थासारि गावनि मेगनजोंनो नायदिंनानै जेपि नाड्डा बिथाङा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनो फोरमायगोन थासारिनि सोमोन्दै। ट्रेक्टरजों नेपाली खुटिनि दैबाना थासारिनि सुलाद लाबाय मिरु मन्त्रिया। गिख्रंथाव जावलिया दैबानाया खर'सा आसामखौ सिलिंखार खालामलांनायनि उनाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथोनाव दैबानाया सिलिंखार खालामनाय ओनसोलाव नुजाथियो मिरु मन्त्रि जेपि नाड्डाया आरो बे नुथायखौ नुनो मोनगासिनो। जेपि नाड्डाया शिबसागरनि बे खर'सा आसामाव नुजाथिनायनि थासारिनि बे नुथाय दैबानाया सिनांनायफोरनो खहा सुफुंथायाव मिरु सरकारा जेबो गोहैलो खालामा होनना फोरमायबाय जेपि नाड्डाया। खहा सुफुंथायाव जेबो आंखाल जानो होआ बुंबाय मिरु मन्त्रि जेपि नाड्डाया आरो दैबाना सिनांनायफोरनो फिन फसंथायनि थाखाय मोनफ्रोमबो मुवा बेसादफोरनि थाखाय सरकारा खहा सुफुंथाय होगोन होननानै खोथा होबाय जेपि नाड्डाया आरो भारत सरकारा दैबाना सिनांनाय रायजोफोरजों लोगोआव दं होननानै बेबायदि फोरमायबाय मिरु मन्त्रि जेपि नाड्डाया। प्रधानमंत्री मोदी जी की तरफ से ये विश्वास दिलाना चाहता हूं कि कोई भी कमी भारत सरकार की ओर से नहीं रहेगी, चाहे वो आर्थिक मदद की बात हो, चाहे वो बसाने की बात हो, चाहे वो मुआवजे की बात हो, चाहे वो माल मवेशी के जो नुकसान हुआ है उसकी भरपाई की बात हो, सब कुछ पूरी तरीके से आप तक पहुंचेगा। और फिर मैं कहूंगा कि आपके साथ दुख भरी घड़ी में हम सब खड़े हैं। हेमंत सारी चीज़ों की चिंता कर रहे हैं और करेंगे। आर्थिक दृष्टि से ये भी प्रदेश सरकार के संसाधन लगा रहे हैं, लेकिन केंद्र की तरफ से भी कोई कमी नहीं रहेगी, इस बात का मैं आपको विश्वास दिलाता हूं। मुझे आज यहाँ शिवसागर में विभुवर पंचायत में यहाँ नेपाली कोठी में आने का मौका मिला। मुख्यमंत्री जी के साथ मैं देख रहा हूं कि कितना नुकसान ये बाढ़ के कारण, फ्लड के कारण
जो मौन के तरफ से जो नदी आ रही है उसके माध्यम से यहाँ गांव के गांव तकलीफ में पड़ गए। बहुत ज़्यादा नुकसान हुआ है। नुकसान माल का भी हुआ है, मवेशी का भी हुआ है। बहुत बड़ी संख्या में लोगों को संपत्ति का भी बहुत नुकसान हुआ है। इस दुख भरी घड़ी में हम सब आपके साथ हैं। भारत सरकार आपके साथ है। माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने मुझे यहाँ जायज़ा लेने के लिए भेजा है। मैंने यहाँ सारी स्थितियों का हेमंत विश्व शर्मा डांगोरिया जी के साथ इसकी चर्चा की है। शाम को बैठ कर के आगे किस तरीके से योजना बन रही है उसके बारे में चर्चा करेंगे। मैं इतना ज़रूर कहना चाहता हूं कि मुख्यमंत्री जी ने रिलीफ का काम जो बचाव की दृष्टि से आवश्यक है उसके लिए बहुत तत्परता से और प्रोएक्टिव होकर समय को ध्यान में रखते हुए पूरी तीव्र गति से यहाँ राहत पहुँचाने का काम किया है और राहत का कार्य बहुत तीव्र गति से चल रहा है। हमार केंद्रीय मंत्री श्री नाड्डा डांगरियाय এই গোটেই অঞ্চলটো নিজ চকুৰে চাইছে। প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই তেখেতক পঠিয়াইছে আৰু তেখেতে নিজ চকুৰে বানাক্ৰান্ত ৰাইজৰ দুৰ্দশা দেখিছে আৰু মই নিশ্চিত যে তেখেতে প্ৰধানমন্ত্ৰীক গোটেই কথাখিনি ক'ব আৰু আমি এই দুৰ্ভগীয়া ৰাইজক সহায় কৰিব পাৰিম। আমাৰ কেন্দ্ৰীয় মন্ত্ৰী শ্ৰী নাড্ডা ডাঙৰীয়াই